मोनोब्लाथ' खोथा नङा आंथ' टिकेटखौ मोनगोन आरो टिकेट मोननायल' नङा आं नैबे बिसायख'थियावहाय आं देरहासारबो जागोन आं जेब्ला देरहासार जागोन जोंहा उदालगुरियाव गोबां आरो खामानि मावनो गोनां दं आं जेब्ला 2001 मायथाइयाव जेब्ला एमएलए जाजेनदोंमोन बे समाव जेबो गैयामोन उदालगुरियावहाय ना लामा दङमोन ना दालां दङमोन ना लोंनाय दै दंमोन ना स्कुल कलेजा मोजांमोन जेबो गैयामोन बे समाव आंबो बिथांमोनजों लोगोसे गोजोननायखौ मोनदों दिनै जोङो शिबपुर नैबे प्राइमारिनि सिङावहाय बे लावदं बालिसान्दा नैबे फोथाराव आंनिफ्राय मोनसे इफ्तार पार्टि होदोंमोन बेहाय जोंजों लोगोसे जोंहा इएम साहाब दं आरो जोंनि माइनरिटि सेलनि आफादगिरि गासै दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे दंमोन गोबां रायजो राजाफोर फैनानै दिनै बेहाय इफ्तार पार्टि खालामफैदों आरो आं आसा खालामगोन जोङो बाहाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी धोरोमनि मानसिफोर दं आरो बेबायदि अनुस्थाननि जुगेदि जोंनि गेजेराव जों मोनसे गोजोन थासारि आरो खौसेथिखौ जों निस्सय लाबोनो हागोन आं आसा खालामदों आरो फैबाय थानाय जि ईद बिनि थाखायबो आङो गाहाम मोनसायनायखौ आं बावहरबाय गावखौनो माबा मोनसे खालामनायनि थाखाय नङा रायजोखौ सेवा खालामनो थाखाय रायजोनि खामानि मावनो थाखाय रायजोनि सुख दुखु सुखुआव बाहागो लानो थाखाय आं एमएलए जादोंमोन आरो बेबायदिनो गोबाव बोसोर आं मावबोबाय नाथाय दुखुनि बाथ्रा थांनाय 2020 मायथाइयावहाय जे बिसायख'थि जाबाय बाहाय आं जेननो गोनां जादों अब्लाबो जेनना थादोंब्लाबो आङो जेब्लायबो रायजो राजानि सुखु दुखुआव आङो बाहागो लाबोदों रायजो राजानि जिखुनु अनुस्थान प्रतिष्ठानाव बा बिदिनो फुजायानो जा बिहुआनो जा ईदानो जा जेरावबो आं थांदों रायजोफोरखौ लोगो लालायदों आरो जोंनि गेजेराव जों जाहाथे अनलायनानै मोजाङै थानो हायो जोंनि गेजेराव गोजोन थासारि जाहाथे जों लाखिबाय थानो हायो बेनि थाखायनो खामानि मावबाय थादों आरो आं बेथ' रायजो राजानिसो खोथासै आंथ' आंनि लेभेलाव आं जिखिनि हायो आङो रायजोनि खामानि मावनो दुखिया मानसिफोरखौ सहाय खालामनो सोरबा बिपद आफदाव गोलैयोब्ला बिथांमोनखौ सहाय खालामनो थाखाय आं जेब्लायबो आं नाजायो आरो नाजाबोदों आरो बेबायदिनो इयुननि समावबो आं रायजो राजाफोरजों थानानै आं खामानि मावलांगोन आरो मोनोब्लाथ' खोथा नङा आंथ' टिकेटखौ मोनगोन आरो टिकेट मोननायल' नङा आं नैबे बिसायख'थियावहाय आं देरहासारबो जागोन आं जेब्ला देरहासार जागोन जोंहा उदालगुरियाव गोबां आरो खामानि मावनो गोनां दं आं जेब्ला 2001 मायथाइयाव जेब्ला एमएलए जाजेनदोंमोन बे समाव जेबो गैयामोन उदालगुरियावहाय ना लामा दङमोन ना दालां दङमोन ना लोंनाय दै दंमोन ना स्कुल कलेजा मोजांमोन जेबो गैयामोन बे समाव बे गोलाव बोसोराव गोबां खामानि मावबाय गोबां लोंनाय दै बेब'स्थाफोर खालामना होबाय दायो जोंहा उदालगुरियावहाय गोजौ थाखो फरायनो थाखाय जोंहा इउनिभार्सिटि नांगौ जों इतिमধ্যे आसाम सरकारजोंबो सावरायबाय जों दाबि खालामदों आरो आसाम सरकारा जोंनो खोथा होदों बाहाय मोनसे इउनिभार्सिटि होगोन होननानै आं आसा खालामगोन आरो नाजाथारगोन बाहाय मोनसे फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि खालामनायनि थाखाय मेडिकेल कलेज जोंनि उदालगुरियाव आसामनि गिबि मन्थ्रिया होगोन होनना बुंदों आरो बेखौबो थाबैनो जाहाथे जों गायसननो हायो बिनि थाखायबो खामानि मावगोन बिनि अनगायैबो गोबां लामा दंबावो मावनो गोनां दालां दंबावो मावनो गोनां गोबां जौगानाय खामानिफोर मावनो गोनां दंबावो बे खामानिफोरखौ आं मावगोन आरो जोंनि मावनायफोरखौ नुनानै दा जों हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जि बिटिसि सरकार जाबाय आरो बे मास मोनब्रै जानायावनो जों गोबां जौगानाय खामानिखौ जों मावनो हादों गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जों लाबोनो हादों आरो नुहुरखाबाय जे बिपिएफनि बिजाथिफोरानो दैथायहरजागोन देरहासार जागोन दा बेखायनो अपजिसन खालामनाथ' लाब गैया बयबो जौगानायखौ लुबैयो बयबो माबा मोनसे आसा खालामो दा बेफोरखौ नुहुरनानै जिहेथु बिपिएफनि बिजाथिफोरानो देरहासार जाखागोनब्ला जों अपजिसन खालामनानै मा लाब जानो ओरैनानै गोबां इउपिपिएलनि आरो बिजेपिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामफैनायखौ जों नुनो मोन्दों जों बिथांमोनखौ बरायदों आरो आं खावलायगोन जों ज' ज'यै खामानि मावलायनो जायफ्रा गोनो गोथो जाना दं बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामनो हागोन जों जेब्लायबो बिथांमोनखौ बरायगोन मथथे उदालगुरिया जौगानांगौ आरो बिनि बेलायाव जोङो ज' ज' खामानि मावलायबासो जोङो जौगाहोनो हागोन आरो दा बेखायनो जायफ्रा गोनो गोथो जाना दं बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना फै जों जयै खामानि मावनो बे मालाबाबो जानो हाया बिथांमोननि बुंनाय बाथ्रासो बियो उदालगुरिनि रायजो राजाफ्रा 9 तारिखआव जेब्ला बिसायख'थिया जागोन अब्लानिया बिनि प्रमानखौ होगोन जोङो गोबां भोटाव जों देरहासार जागोन आरो गोदान केन्डिडेटजों पुरुना केन्डिडेट खोथा गैया जाय बिजाथिया रायजो राजाजों थानानै खामानि मावबोदों जाय बिजाथिया भबिष्यतआवबो खामानि मावगोन रायजो राजाफ्रा मिथिगौ सोरनो होनांगौ सोरनो होयोब्ला रायजो राजाफ्रा मोजां जागोन जौगानाय खामानि जागोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखायो आरो रायजो राजाफ्रा मोनसे सिदान्थ' लागोन आरो